लाफानानै दुखु होनायसो जाबाय। इसिबां निहाथ गोसोनि मानसिफोर थायो माने बेखौथ' आं मिथियोमोन। ओमफ्राय मालाय मानसिफोराबो दायो मिथिहोनायसो जाबाय आं मालाय मानसिफोरनोबो माने जोंनि समाजाव दासिमबो इसिबां माने थौले गोसोनि मानसि इसिबां माने जानला मोनला बखिलाबायग्रा मानसिफोर दङ होननानै आं मालाय मानसिफोरनो माने फोसावनायसो जाबाय बिसोरखौ भिडिअ लाबोनानै। हेल' गाइस, नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअआव खुलुमबाय, नमस्ते। थ' नोंथांमोनाबो आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा नायलांबाय थादो। चलो भिडिअखौ स्टार्ट खालामसै। चलो। दुखुनांथाव बाथ्राया बेसो जाहैदों दि जि रस्ता सामफ्रामारि बेजों लोगोसे जि खाथियाव जि लोगोआव जि मोसाफादोंमोन बिसोरनि बिमा बिफायाबो कमेन्टफोरखौ नायहैदों जाहैदों। जेनेबा मा बाथ्रा मा कमेन्ट हरदों बेफोरखौ नायदों जाहैदों। थ' बेफोरखौ नायनानै बर' जाथिया बेफोरबायदिसो नामा, बर'फ्रा बेफोरबायदिसो नामा होननानै माने बेजों माने भिडिअ बानायहोला जाहैदों। गुबुन हारिब्लाबो एसेब्लाबो बर'नि ड्रेस गाननानै कालसारखौ एसेबाबो देखायदोंमोन। थ' बिनि सायाव नोंथांमोनहा बिदि गाज्रि गाज्रि कमेन्ट हरोब्ला सोर मोजां मोनो? बयबो गाज्रि मोनखागोन। थ' लोगोफोर, रसिता सामफ्रामारिया मा गाज्रि भिडिअ बानायदोंमोन? थ' बिनि सायाव गाज्रि कमेन्ट लिरनांगौ गोनां जाहैखो? थ' बेखौसो आं सोंनो सानदों। बर'नि ड्रेस गाननानै जि बर'नि कालसार देखायनानै जि मोसानाय बेयो गाज्रि भिडिअ जाहैबाय नामा? गाज्रि कमेन्ट हरनो? थ' बिथाङा मोनसे भिडिअ बानायदोंमोन खाथि खालानि लोगोफोरखौ लानानै गुबुन हारिनिब्लाबो बर'नि ड्रेस गाननानै कालसारखौ एसेबाबो देखायदोंमोन। थ' बिनि सायाव नोंथांमोना गाज्रि कमेन्ट हरोब्ला बयनिबो गोसोआव दुखु मोनखागोन। थ' नोंथांमोना बेफोरनि सायाव गाज्रि कमेन्ट हरालासिनो गाज्रि फिल्मफोर बानायो, गाज्रि बेफोरबायदि एक्टिं देखायो, गाज्रि ड्रेस गाननानै माने बर'बाबो माने गोबां बदनाम खालामो। बिनि सायावसो नोंथांमोनहा गाज्रि कमेन्ट हरनांगौ होननानै आं सानो। थ' जायफ्रा बेफोरबायदि गाज्रि कमेन्ट हरदों नोंथांमोनहा एसे सानै हयै कमेन्टफोरखौ हरनांगौ। मानोना मोजां भिडिअनि सायाव नोंथांमोना मोजां कमेन्ट हरनांगौ, गाज्रि भिडिअबासो गाज्रि कमेन्ट हरनांगौ। नोंथांमोना जानला मोनला मोजां भिडिअखौनो गाज्रि कमेन्ट हरबा बेफोरो जानाय नङाना। थ' लोगोफोर, नोंथांमोना सुकुर आलिखौथ' बयबो सिनायखायो, मिथिखायो। थ' बिनि डायलगखौ दायो एसे नायना लाग्रोनोसै। The dress not meant a man perfect, but character meant a man perfect. So where? थ' लोगोफोर, मणिपुरनि दावरावखौ नोंथांमोना गोबाङानो मिथिखागौ जानांगौ। गोलाव समनिफ्रायनो दाङाबाजि जाबोगासिनो दं। आरो बिनि सायाव आरो दायो गोदानै माने गोदान केस जानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो, अब्ला बुजिगोन। सानै सिख्लाखौ रेप खालामनानै लंथं खुनानै अराव सावनानै बुथारदों। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो अब्ला। थ' लोगोफोर, बे मणिपुरनि जाथायनि सायाव जोंनि प्रधान मन्त्रि नरेन्द्र मदिया मा होनखो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै लादो। और मैं देशवासियों को विश्वास दिलाना चाहता हूं, किसी भी गुनहगार को बख्शा नहीं जाएगा। कानून अपनी पूरी शक्ति से, पूरी सख्ती से एक के बाद एक कदम उठाएगा। मणिपुर की इन बेटियों के साथ जो हुआ है, इसको कभी माफ नहीं किया जा सकता है। एविडेंस वगैरह करके वो जैसे वाला कल्प्रिट को, जैसे वाला क्राइम जो कर रहा है, ऐसे वाला को सजा, जैसे मौत का सजा दे, उसको हम इफर्ट करेंगे। तो गाइस, बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि जाय भाइस काउन्सिलर पि लाइस्राम लादु सिंहनि बागै एबसुआ गोख्रों धरना होदोंमोन। थ' दायो बिनि खथाखौ एबसुआ थाला बन्द' खालामबाय, थाला मारिबाय। थ' नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो। मिनिस्टारा मोनसे भाइस चेन्सेलरा हाबनो हायैनि थाला मारिनाय जाबाय दुलाय बर' फरायसा आफादनिफ्राय। आरो बेखौ होखारागौ माने बे थालाया थागोन। आरो बिनि थाखायनो जोङो दिनै इउनिभार्सिटियाव फैनानै मोनसे धरना खालामनानै जोङो बिथांखौ थाबैनो इउनिभार्सिटिनिफ्राय होखारनांगौ। आरो बेयो खुनु फर्दाय बेयाव इउनिभार्सिटि हाबफैफिननो मोना, बिनि थाखाय जों बेयाव थाला लागायनाय जाबाय। थ' लोगोफोर, दिनैनि भिडिअआ एसेनोसै। भिडिअखौ नायनानै नोंथांमोनहा माबायदि मोनखो? जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदों, कमेन्ट खालाम,
आरो शेयार खालामनो दाबाव आरो नोंथांमोना गोदानै आंनि चेनेलाव हाबफैदोंब्ला नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो। जय हिन्द।